मा जमदों फंबाय? ओंखाम मोनजायाखैना दाबो उखैथारबाय बिरादनो। लाबोगासिनो बेयाव होबाय माखौ आदार खालामो बबे मोनसेखौ? नायदो इयाव नैखौ बयल पक दालि बेखौ जासिगोन जों दायो बयल खालामना जानाय नायनि माबायदि ना मा बुङो दिनैसो फार्स्ट टाइम बयल खालामनाय गासिबो ओंख्रिया बयल गोजा। जानाय नायसै मारै जायो। मासि मुखुबलै मबाइल नायनायाव। गैया ओंखामानो दाबो मोनफैथ'वाखै जोंना दाबो। बालायलायबाय नोङो बालायलायबाय नेनोनो ओंखाम उखैनायाथ' ओरैबायदि जाबायना मथा मथि दिनैनि दिनाव माने गासिबो बयल माने अमा बेदराबो बयल ओंख्रियाबो बयल माने थाव होनायजोंनो सङाखै माने दिनै दा मोनफैबा खोन्थागोन र' जानायखौ माबायदि नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि नुयो कमेन्टाव खोन्थाहर लोगोफोर ओमफ्राय नायनानै नै हटेला रावबो गैया बर्थमान जों सानैल' जाना दं दा जिरायनायनि फेसिलिटि ओरैबायदि आरोना टेबोल जानो हायो जों आरो नैबावसो जायो उन्दुनाबो थानो हायो उन्दुग्लांनो नेयै नेयै माने आंगायलायबायलै दाबो मोनफैयाखै दासो गाबनाय खोनादों सिखारनानै संफैगासिनो दिनैनि जानाय लोंनाया ओरैबायदि जागोन ना गासिबो मथा मथि बयल बयेलानो बयल अमा बयल ओमफ्राय मा मा मोनफैगोनथाय मिथिया बेजों लोगोसे जिखुनु जों अमा बयल बिहरबाय आरोना मोननायानो बे हटेलाव माने बयेलल' मोनखायो जाहैदों दिनै जाना नायनोसै माबायदि आरो माखासेया मोनफैबावाखै बाथोन मा ना बयल बिदै बियो ना बिदै औवा मेवाइ पापर बे ए मा बुस्थुथाय बयल थाइबें बे ना बिदै बरिया होनोसैनो ओरैजाय आसार आसारानो मेनमोन मा फाजा बेलाय जोगोनार मा होनलाय खुमब्रासो नामा माबा मा बेलाय जाना बरिया खिथालाय नैबे अमा बयल टेस्टि अमा बयल खालामनाय अमानि ओमफ्राय नैबे थाइगिर दांलै नेरखबि दा आं जागोनसै नोंथांमोनहा दा नायलांबाय थादो र' माबासो नामा बियो मान थाइगेर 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 नङालै थाइगेर नङा खोमोन दंजोबो नै सैमाया खोमोन दङ नै आयौ एबा आंखालै थिगानो दांसाय गाबोमोन
ओंख्रिया गासिबो गोखै गोजा कबि होनायाल'सो बेलेग माबा औवा मेवाइ थाइगिर ओमफ्राय बेबोथ' खुमब्रासोदां कबि होनाया और कुछ चाहिए तो बोलो ना। हाँ और कुछ चाहिए तो बोलो। होगा हाँ होगा अभी गरम में जब पूरा आइटम नहीं बनाया, आदमी भी कम है ना। हाँ हाँ नहीं तो ठंडा दिन में बहुत आदमी आता है ना। अभी तो सीजन नहीं है गरम में खाना खाने वाला भी रात शाम को आदमी आता है, दारू पीने वाला लोग। दिन को अभी थोड़ा कम है, इसलिए ज़्यादा आइटम पूरा बना के नहीं रखा। होगा खराब हो जाता है ना दोबारा ऐसे सब्जी लाएगा, गोभी सब्जी ना है ये वाला ले लीजिए, ये वाला ये वाला। हम lanjut rodos tetot आलु जोब्बाय बा जिबायदि होखादों बानलुखौ माबायाव मा होनो बेखौ औवा मेवाइ गोजा देनजार आलौखादों बेदरा दंबावो दसे ओंखामा गैथारला जानोबानो Your device battery is fully charged. आलु दंमोन जाखानानै दसे जिरायनो लोगोफोर वाव नोगोद मस्ला माबाया जाब्राङा ना मा होनो बेखौ गाज्जा लागायना होदो फुरा सेस गजोबलांखानो साला बरिया जादों खिन्थु ओंख्रिया जाबा जाबाय थाथाव रिटार्न गिदिंफिननानै थांगासिनो दं जों दायो मोनफैबाय